खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबजासिम नायलांदो। दानिया फै जों थांदिनि गुबै रादाबाव। आसाम रायजो बिजेपि दोलोआ गुवाहाटीआव गावसिनि दोलोनि साबा मावथिफोरखौ एरख'दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजेपि पार्टीनि बेरेखा खामानि मावनाया जायो गाज्रि हाबायाव लोब्बा थानायनि थाखाय रायजो बिजेपिनि आफादगिरि भुपेश कलिताया साबा बिजेपिनि मावथिफोरखौ एरख'बाय। एरख'जानाय मावथिफोरनि मुंफोरा जादों फारियै जुनुदा सरस्वती चक्रवर्ती, राजमणि देखा, सान्तना काकुरिया, रुपाली मुखर्जी। सानै पुलिस अफिसारखौ सासपेन्ड खालामबाय। गावनि बिबानखौ मोजां मावैनि दायआव सानैखौ सासपेन्ड खालामदों होनना खौरां मोन्दों। तेजपुराव सदर पुलिसनि थानानि मिन्टु बर' आरो तेजपुर बेबाजिया पुलिस सकनि दिगेन्त सैकियाखौ सासपेन्ड खालामदों। मख'जाथावदि देखारगाव मटर वर्कशपनिफ्राय 7था बलेर' पिकआप गारि लाना थांनाय जाथायाव बिबानाव थानाय समाव खामानि मोजां मावैनि थाखायनो साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामो। आसाम पुलिस हेडक्वार्टारआ बिस्तिबारखालि हरावनो जादोंमोन। जाथाया गासै गं7 गारि बेफोरखौ लाना थांदोंमोन। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सोमोलगुरियाव मोनसे गोग्गाथाव खामानि। सोमोलगुरि ब्लाड ग्रुपनि मुंनि ग्रुपनि दैदेननायाव गोरिब सुबुंफोरनो सहाय होनो थाखाय थैनि डनेसन होनाय हाबाफारि लादों आरो गोबां सुबुंफोरानो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे थैखौ जायहा गोरिब सुबुंफोर जायहा थै खम बेफोरनो डनेसन होनाय जागोन आरो रां लायालासिनो थैखौ होनाय जागोन होननानै खौरां मोन्दों। मावफारिखौ दैदेनदोंमोन आफादगिरि हिसाबै बारबिया सादिकुइ आरो एसि हिसाबै हामान बिथांमोनहा। गोदान दिल्लीआव एबसु आरो दिल्ली बर' एस'सिएशननि बानजायनायाव आगु बैसागु फालिनाया मैयानिफ्राय जागायो। बर' हारिया बैसागुखौ माबोरै खुङो, मोसानाय गाननाय जोमनायखौ माबोरै खालामो बेखौ दिन्थिफुंनाय हाबाफारि। बर'फोरनि थाखाय जोबोद मोजां जादों बियो। जोंनि फोरबोखौ मिथिहोनाय जादों। जोंनि बैसागु हारिमुनि सुबुंफोरा मिथिगोन। बेनि गेजेरजों बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म, बिजेपिनि दिलीप सैकिया बिथांमोना लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादों। मैयानिफ्राय जागायदों। दिनै गोबां आलासिफोर फैगोन होनना एबसुनि आफादगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बिटिआरनि गाहायआ बयनिसिमबो बैसागुनि आगु गाहाम हामलायनायखौ बावहरो। दासिमनि भिडिअआ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।